क'क्राझाराव थानाय सेन्ट एन्सनि थाखो 10 नि फरायसा सानसोरां नार्जारी चिरां जिल्लानिनो खयला मैला हाथिमारा होननाय गामिनि जे सासे फरायफुनाय फरायसानि जिखिनि हरखाबै अबथिरायै जिखिनि जिउ गोमानाय आरो सानसोरां नार्जारीनि गोथै सह मोननाय बे थासारिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा नुनो मोनदों आरो बे जाथायखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दुखु मोननाय जोङो फोरमायदों। न'खरनि दुखुजों लोगोसे जोङो दुखुआव बाहागो लाफानो थाखाय जोङो नाजादों आरो जे जिउ खहा जाबाय सानसोरां नार्जारी बिथांनि जिउमाया सोरगोआव जेन आलो गोजोनै जायगा मोनो गिबियावनो आङो इसोरनि खाथियाव आङो आरज गाबग्रोबाय। दा अबथिरायै सानसोरां नार्जारीनि जे गोथै सह मोननाय बा जिउ गोमानाय बियो न'खरनि बिमा बिफा बा जे जोंनि समाज बेखौ गोथौयै दुखु मोनहोदों आरो जोङो सोमोनांदों थारैनो बे जाथाया मा जामारदों। दा बेनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जे जाथाया मा जामारदों बे जाथाया मा जामारदों बेनि नायबिजिरसंनाय बेनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि मोनसे दाबि बिलाइ मेजिस्ट्रेल इनकुवेरिनि गेजेरजों जिखिनि मोनसे डाउट जानानै दङ बियो जेन क्लियार खालामलायनो हायो बा जोङो क्लियार जानो हायो बेखौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना गोख्रैयै आखायाव लानांगौ आरो बिनि सायाव तदन्त मोजाङै जोङो खालामजानो जोङो लुबैदों। मानो होनोबा बेबायदि इनसिडेन्टफोरा जाया नङा फ्राय जाबाय थानाय जोङो नुबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क'क्राझार जिल्ला एबसुनि गेजेरजों जे सानसोरां नार्जारीनि जे आनटाइमलि जिखिनि मोनसे डिमाइस जानाय बिनि मोनसे जे रहस्य बा बिनि मोनसे डाउट बेखौ मोगथाङाव क्लियार होनांगौनि थाखाय बा सोरबाफोर जुदि दायनिगिरि हिसाबै जुदि दङब्ला बेखौ मोनसे इनभेस्टिगेसननि गेजेरजों बेखौ गोख्रों मोनसे साजा होनायनि जिखिनि बेबस्था बेखौ जों लानो हायो। बेनि थाखाय पस्टमर्टेम रिपर्ट बेखौ थाबैनो दिहुननायनि गेजेरजों आरो बेनि सायाव मेजिस्ट्रेल इनकुवेरि खालामनायनि गेजेरजों जे मा जामारदों बेखौ जेन क्लियार खालामनानै होयो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखिनिखौ जोङो दाबि दैखांदों।